हाग्रामा महिलारिया गाव लुबैनाय बायदि देरहानानै थांब्लाबो बिटिसि सरकाराबो बाया आसाम सरकाराबो बाया इभेन सासे भिसिडिसिनि मेम्बारखौबो बे दाननोबो हाया होखारनोबो हाया आरो हाग्रामा महिलारिनि मेलेमाव गोसो मेलेमाव बे सोरखौबा होखारनाय सोरखौबा माबा मोनसे खालामनाय बे गाज्रि सिन्ताधारायाल' बिथांनाव फैबाय थायो गावहादे मा मिशन आरो भिजन दङ बेखौ दिनै रायजो राजानो खोन्थानो रोङाखै जेबो मिशन जेबो भिजन बिथांनाव गैया बेनो नांगौ खालि गोहो आरो गोहो बिटिआर सरकारा थांनाय 17 बोसोराव सिगांनि सरकार एबा बिपिएफ सरकारा मावनो हायै बा गोसो होआजासे गोसो थानानैबो मावाखै बिथांमोना बे खामानिखौनो दिनै मावदों आरो बे जाहैबाय हा हुनि खामानि जोंनि गोबां आफादफोर गौथुमफ्रा बा गावारि बिथिङाव जि हा हुफोर दङ बेखौ एलटमेन्ट मोननो हायाखैमोन नामजारि जायाखैमोन सेटेलमेन्ट जायाखैमोन बेखौ दिनै जोंनि सरकारा खोब खम समनि गेजेराव दिनैहाय 2.5 लाखनिख्रुइबो बांसिन हाखौ दिनैहाय एलटमेन्ट होबाय नामजारि होबाय ट्रेन्सफार खालामबाय बेनिखायनो दिनैहाय नैबे आमिनपारा गामिनि जोंनि सावथाल मुन्डा उराव बिथांमोनहा गोसो गोजोननायजों सरकारखौ बिटिआर सरकारखौ प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ साबायखर जासिनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन आरो बे हाबाफारियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोना जोबोद मोसायै मुसुरै सरकारनि जे थांखि बे थांखिखौ बरायदों आरो बे जोंनि बेखौ मोननाय लोगो लोगोनो सरकारनि फारसे बिथांमोननि गंग्लायनाय निस्सय जों नुनो मोनदों आरो मानोना हाया सासे मानसिनि थाखाय जोबोद गोनां सासे नोगोरारिनि थाखाय हा गैयाबा बेहा बे हादोर बा बे ओनसोलनि नोगोरारि नङै बायदि जायो दा बेखौ मोननानै बिथांमोना जोबोद गोजोनदों आरो जों गोग्गानाय मोनदों जे जोंनि सरकारा बेखिनि खामानिखौ मावनानै होनो हादों आरो बे सरकारा थांखि लादों जे सासे मानसिनि एकदम जोबथा सुबुंनि जेंनाया जोबागौ माने जायफोर मोनथावना बे मोनथावना सुबुंफोरनि हा होनाय खामानिया सोलिबाय थागोन जौगानायखौ जों लाबोगोन सान्तिखौ जों लाबोगोन आरो बयनिबो गेजेराव बिदा फंबाय सानलायनाय अनलायनायखौ जों लानानै फैगोन हारि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथिखौ जों लाबोगोन गोजोना अलरेडि फैखाबायानो आरो नैबेनि गेजेरजों आरोबाव जोंनि गेजेराव खौसेथि फैगोन बिदा फंबाय सानलायनाया फैगोन बेखौ जों लांबाय थागोन बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना इलेक्सननि सिगाङाव जा प्रतिश्रुति होदोंमोन रायजोफोरनो बेखौनो मावफुंनो हायाखै होननानै बिपिएफ सरकारखौ दा नायदो बेनोथ' फोरमान दिनै बिपिएफआसो खोथाल' होबोदों बिसायख'थि फैबा बाथ्रा बुङो मावगोन होननानै नाथाय 17 बोसोरसे नङा बोसोरनै नङा 17 बोसोर सम मोनदोंमोन मोनथाम सरकार बिथांमोनाव थांदों नाथाय बेयाव मावफुंनानै होनो हायाखिसै नाथाय प्रमद बर' दैदेननाय जोंनि इउपिपिएल आरो एनडिएनि सरकारा थांनाय नैबे जोङो बोसोरनैल' फुरा खामानि मावनो मोनदों बे बोसोरनैनि गेजेरावनो जों 2.5 लाखनिख्रुइबो बांसिन सुबुंनो बा गौथुम एबा आफादफोरनो बे हाखौ एलटमेन्ट होबाय सेटेलमेन्ट होबाय दा बे खामानिखौ जों मावदों नाथाय बिथांमोना थांनाय 17 बोसोराव बेसेबां मावदोंमोन बेथ' बयबो मिथिखानाय बेनिखायनो दिनै गिदों रायजो राजाया गासिबो इउपिपिएलखौ सापर्ट खालामसिगोन प्रमद बर'खौ सापर्ट खालामसिगोन सरकारजों थांजोबसिगोन बेखौ गिनानै नंखाय फोसावदों नंखायनिनो बिथांमोना साया लानानै फैदों आरो नंखायखौनो दिनैबो आरोबाव नंखाय बुंनो फावसियाखै आरो बे नंखायानो बिथांमोनखौ थांनाय समाव हाखराव गाब्र'होदों सरकारनिफ्राय बिथांमोनहा गोजानाव जानगारनानै थानांदों बे नंखाय बुंनाया जोंनि थाखाय बोरसो जायो बेखायनो बे बोरा जोंनिया फैबाय थानाय बिसायख'थियाव उफ्रा बिसायख'थियाव जों जे जोबोद मोजां माने डिफारेन्सआव देरहानो थांगासिनो दं बियो नैबे प्रग्रामनि गेजेरजोंनो जों फोरमान मोनो हाग्रामा महिलारिनि प्रमद बर' हाथाव बिटिसि बाथाव स्ल'गाना इउपिपिएलआव गोहोम गोग्लैगोन नामा बे जाहैबाय एमएलए इलेक्सन विधान सभानि बिसायख'थि बियो बेयाव हाग्रामा महिलारिया गाव लुबैनाय बायदि देरहानानै थांब्लाबो बिटिसि सरकाराबो बाया आसाम सरकाराबो बाया इभेन सासे भिसिडिसिनि मेम्बारखौबो बे दाननोबो हाया होखारनोबो हाया मानोना बिटिसि सरकारनिया जोंनाव बाव थागोन चेयारमेनाबो थागोन मेम्बाराबो थागोन गासिबो थाजोबगोन मानोना बे बिटिसिनि बिसायख'थि नङा आरो हाग्रामा महिलारिनि मेलेमाव गोसो मेलेमाव बे सोरखौबा होखारनाय सोरखौबा
माबा मोनसे खालामनाय बे गाज्रि सिन्ताधारायाल' बिथांनाव फैबाय थायो। गावहादे मा मिशन आरो भिजन दङ बेखौ दिनै रायजो राजानो खोन्थानो रोङाखै। जेबो मिशन जेबो भिजन बिथांनाव गैया। बेनो नांगौ खालि गोहो आरो गोहो। नाथाय बे गोहोआ माजों फैगोन? रायजो राजाया गोजोननाय गैयाबा, रायजो राजाया नोंनि फारसे फोथायनाय गैयाबा, फोथायनायखौ लाबोनो थाखाय नों खामानि मावाबा बे गोहोआ बोरै फैगोन? बेनिखायनो बिथांनि साननाया दिनै थांनाय 2020 मायथाइनिफ्राय मोनसेबो जायाखै। फैबाय थानाय समाव आरोबावदि जासिनाय नङा बे रोखा। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।